खायाखै बाबा। खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंसोरखौ बरायबाय। प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नै जोंहा दसे बेरायहैसैलाय नङा टाउनावहाय। मोनायखौ लानानैबाबो बेरायहैसै ना बाबा? बोरै बाबा बुनाया? बुनाया आयु नाय जा गिदिर बुबायना बाबा। बुनाया बोरै? बुनाया नै बुनाया सादों बाबा। नैबे जायगायावनो केकआ नैबे लांदांथारसै। फिसाजोनि हेपि बार्थडेनि थाखाय नै केक अर्डार होफैदों, मोजां मोजांथार। रबिबारावसो नालाय हेपि बार्थडेया, ओंखायनो दिनै अर्डार होफैखाबाय आरो। लानोसै नामा बेखौ हो? ফ্লাৱাৰ দোকানটো দেখিছেনে? এই ফ্লাৱাৰ দোকানটো য'ত তহঁতে ফ্লাৱাৰ দোকানৰ পৰা যি বস্তু লাগে চব পাই যাবে। औ। চব পাব, বেলুন চেলুন চব পাই। এইটো কিমান? এইটো আপোনাৰ 10 টকা। 10 थाखा। ले माखौ बिदों बाबा? नों माखौ बिदों? नै माखौबा बिदों। माखौ? बेखौ लाया, बेलाय लाखाबाय लाखाबाय बेलाय। दंना गैया लोंनो? बाव लाया। माखौ लानो? 10 थाखा दङ। नै खाफाला बुनाया नै।